उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय दिमाकुसि स्टेडियामाव भेरगाव जिल्ला गेलेमु आफादनि बानजायनायाव सानसेयारि जोलुर बादायलायनाय जायो। बादायलायनायाव बाहागो लायो जुबिन फेन क्लाब आरो भेरगाव गेलेमु आफाद। मख'नो गोनांथार दि हाबाफारियाव आसामनि मुंदांखा मेथाइ खनगिरि बाबुजों लोगोसे इलिसा बर' बिथांमोना गोबां जोलुर बादायलायनाय मोजां मोनगिरिफोरनि बाहागो लानाय आरो बयनिबो हेफाजाबाव बादायलायनाय आरो गेलेनाया जोबोर नायथावथाव आरो खहाब गोनां जायो। भेरगाव जिल्ला गेलेग्रा आफादनि गाहाय नेहाथारि मानगोनां लक्षिराम बर' बिथाङा हाबाफारिखौ ओनसोलनि जौगानाय आरो खौसेथिनि असिला लानानै बादायलायनायखौ खुंनाय जायो होनना खौरां बिजोंनि मोगा-मोगियाव फोरमायो। जों एक्चुअली दिनैनि हाबाफारिखौ मैया 23 फेब्रुवारियाव लादोंमोन, नाथाय जुबिन गार्ग बिथाङा सफैनो हाया होननानै जोंनो मेसेज मोनसे होनायाव जों दिनै 24 अक्ट'आव लाफिननो गोनां जाबाय। आनफर्चुनेटलि दिनैनि तारिखआव जों दुखुनांथावना बेनो जाहैबाय, जों फोरमायनो नागिरदों बिथाङा कलकाता प्रग्राम थानायखाय दान्दिसे उनाव नैबे दिमाकुसि स्टेडियामाव सफैगोन। थेवबो जोंनि बिथांमोननि टीमाव बिराद मोजां मेथाइ खनगिरि आसामाव मुंदांखा बाबु दं, अजय फुकन मेथाइ लिरगिरि, मिउजिक डाइरेक्टर बिथांमोना दं, आरो पबित्र राभा जाय माने नेशनेल लेभेलाव हिन्दी फिल्माव जथेस्थ मुंदांखा। बिथाङा जोंनि भेरगाव साब डिभिजननि टंलानि। बेखायनो जों मोनसे सिन्ताधाराजों बेसिम आवगायदोंमोन जे बिथांमोननि जुबिननि जिथु कलागुरु फाउन्डेसन बेनि दारा जिहेतु गरिब गुन्द्रा बिथांमोना बे कलागुरु फाउन्डेसननिफ्राय जथेस्थ हेल्प खालामो। सोरबा मेगन नुयै हिन्जावसानो मेगन बायना होनाय मानाय, बेबायदियाव जों स्पर्ट्सनि तरफनिफ्राय जों सिन्ता खालामदोंमोन। रायजो राजानिफ्राय जोंबो भेरगाव साब डिभिजननिफ्राय माबा मोनसे नैबे ओनसोलनिफ्राय जों अनसुंथाइ होनानै बिथांनि कलागुरु फाउन्डेसनाव जोंनि बर' फिसाफोराबो जाहाथे माबा मोनसे इन फिउचार माबा मोनसे साहाय्य, सोरबा इन्जिनियारिं फरायनाय, सोरबा मास्टार डिग्रि फरायनाय, बा सोरबा इन्डियानि बाहेरायाव फरायहैनाय, बेफोरबायदि समाव जाहाथे जों कलागुरु फाउन्डेसननिफ्राय मोनसे सापर्ट मोननो हायो, बिनि थाखाय जों नैबे खेलाखौ खुंदोंमोन। मते মই সকলোকে নমস্কাৰ জনাইছোঁ আৰু আজি বহুত এটা ভাল দিন বুলি ক'ব লাগিব, কাৰণ আমাৰ অসমৰ যিটো নেকি আমাৰ সকলোৱে জানে বহুত জনপ্ৰিয় আমাৰ হাৰ্ট থ্ৰব জুবিন গাৰ্গ আহিব। চ' তেওঁক লগ পাম, প্ৰথম লগ পাম, মই বহুত এক্সাইটেড আছোঁ আৰু পাৰিলে চেলফি ল'ম বুলি ভাবিছোঁ। আৰু নমস্কাৰ, ভাল লাগিছে খেলি, ভেৰগাঁৱৰ গোটেইবিলাকে ভাল খেলিছে আৰু অলপ পিছতে আহিব জুবিনা, তো আৰু খেলখন আকৌ বেছি গুৰুত্বপূৰ্ণ হৈ যাব। তো এতিয়ালৈকে 0-0 হৈ আছে, কিন্তু ভাল খেলিছে, দুয়োপক্ষে ভাল খেলিছে, ভাল লাগিছে, দৰ্শকৰ যথেষ্ট সঁহাৰি পাইছোঁ। আন্দোলন আমাৰ খেলৰ মাজতে আন্দোলন চলিয়ে আছে। আমি কাৰ সদায় বিৰোধিতা কৰি আছোঁ আৰু কৰি যাম, যেতিয়ালৈকে কাখন বাতিল নকৰে তেতিয়ালৈকে আমি বিৰোধিতা কৰি যাম। আৰু আচলতে কি হয়, আমাৰ এতিয়া অসমীয়া যিটো জনসাধাৰণ নিজে স্বতঃস্ফূৰ্তভাৱে ওলাই আহিছে, তো কাখনৰ আন্দোলন আৰু বেছি জোৰদাৰ হ'ব। ধন্যবাদ। फरेस्ट इनफटेक फै नोंथांमोना जोंनि गलायाव बेयावहाय लेपटप, डेस्कटप, प्रिन्टार, स्केनार खम बेसेनावनो मोनो आरो बेयावहाय कम्पिउटार फाहामनाय जायो। ইয়াতে আপোনাৰ কম্পিউটাৰ, লেপটপ, ডেস্কটপ, প্ৰিণ্টাৰ, আপোনাৰ কম্পিউটাৰৰ যদি কিবা প্ৰব্লেম হয় আপোনাৰ সলভ হ'ব। এই দোকানখনৰ যোগেদি আমাৰ ৰাইজৰ বহু সুবিধা হ'ব, গুৱাহাটীলৈ যাব নালাগে। আপোনালোকৰ যদি কিবা লেপটপ বা কম্পিউটাৰৰ প্ৰব্লেম হয়, প্ৰিণ্টাৰ প্ৰব্লেম হয়, আপোনালোকে ইয়াতে আনক, ইয়াতে আপোনালোকৰ প্ৰব্লেম সলভ হ'ব আৰু যিকোনো বস্তু আপুনি কম দামতে পাব পাৰিব। গড়েশ্বৰ, বাক্সা, শৰণীয়া প্লাজা, অপজিট ইউকো বেংক, গড়েশ্বৰ।